सिदा सिदि थौसि आखाइ खान्दाजोंसो लागावदावसो सुलु आरोना आदारा दिनै एकदम लाब्रा बिराद गोथाव मोनो आरोना गोथाव मोनो बिदि लाब्राखौ आङो मोजां गोथाव मोनो जेबोआनो हाय गानना लाखाबाय मैयानि संनाय सोनायाबो दंबावो दा जानो लायगोन माइरं थाइरं संनानै रेडि आखायानो दहलायसिगोन दोलालायसिगोन नै मा जाबावगोन नैयाव था नांबाय थायो उफाय गैया जेब्लासिम मोजां लायनो उफाय गैया अब्लासिम बेखौनो सोलिथारनां जायो गरम मस्ला देनांबासो एसे बांसिन मोजां नांगौ जायोना माबुलि सामब्राम गुफुरा गेब्लेयो नै जाबायानो खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog इउटुब नोंथांखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सय माजियाव जे फवाननाय महरलान सोनाफोर दा मुगाय ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो मैया सिगां ब्लगआव थगायनाय जादों आरोना दा बेलासियावसो दुगैसै ने दुगैयाखै ड्रेसआबो बेनिफ्राय गानस्लायाखै मतलब मैया टाइमानो मिलायासै आरोना बेलासि लांबाय फिसाजोआबो उन्दुनो नारा जालांबाय ओमफ्राय दुगैनाय केन्सेल आहाबो गोजांलांबायना थ' दा फुङावनो दुगैगोन ओंखामखौ थाब बिफां संनानै दुगैगोन दासिदि खिथानायनि खारना बेनो जे सोरबानि नोजोरा बिराद टेस्ट ना बे गांसे गस्ला गाननानै बेसेबां ब्लग्स बानायफिनदों होननानै गिदों आरोना आङोथ' दोनफिनदों गानस्लायदों ओमफ्राय गानफिनदों ओमफ्राय आरो बेखौनो ग्रोब ब्लग्सआ लानाय जादों आरोना बेजोंनो बाट दा सुनसि सनाफोर बिदि नङा आरोना गानफिनबाय थागोन बे नङा बाट आं सादा सिदा खिथानानै लाखायो माने सोरबा बुंनायनि सिगाङावनो आं हारसिंनो फोरमायनानै लाखायो आरोना फुलकबि आलु फान्थाव आरोना ओमफ्राय थाइनै टमेट' गारलानानै होगोन बे सिम्पोल ओंख्रिखौ बारा देखायबाय थाला आं संनायखौ फटाफट फोमोननानै लानोसै ओमफ्राय सनाफोर प्रब्लेमानो जोबनो थांला माबा मोनसे उजिबाय थायो शनिबार रबिबार समबार मंगलबार बुधबार जोबनो थांला आरोना ओंखारनांगौआनो जोबनो थांला दिनै बिदि स्र' मावनानै न'आवनो सिरि थानोसै आङो एसे फिसाजों थानोसै आं बिदि सानो ना गोगोम प्रब्लेम उजिनानै थाबावबाय आरोना आंनावहाय दाख्लैनिफ्रायनो बे प्रब्लेमजों जुजिगासिनो बाट दा बारा एकदम बोरैबा लाइफ प्रुफ गाज्रि अबस्था जाबाय आंनि बे प्रब्लेमा थ' आं बेखौ बोरै सल्भ खालामनो हागोन सल्भ खालामनाया एसे सुनस्रि हेबावनांगोन आरोना ओंख्रियाव दै होबाय आङो सोनाबार जि सुलि सुनानै आङो एकदम रेस्ट गैया उरायबावनांगोन आरोना दिनैबो ओंखायनो आङो सिगांनि ब्लग्सआव बुंदों 2025 आंनि थाखाय एसे मोजां नङा नामाथाय गेसावस्रोसो नामाथाय बिदि सानबाय आङो गिबायसो गान मारनांसिगोन आंनि बेयाव गोदों थाबिसखौ अननानै सोरबाफोर बिदि थाबिस हरनो रोंनाय मानसि मिन्थिबा खिथाहरदो आंनो कमेन्टआव खोथों गानथानसै आं मोननैबाबो गानसिगोन नैफोरमानि गानसिगोन आङो बडिफोरमानि ओरै जिबौ नागिनफोर बायदि जालाय गाना बिदिसो गानलाबायसिगोन आं थाबिसफोरखौनो आरोना सोनाफोर खालि आंनि 2025 मोजाङै थांथोंसै होननाय बायदि उफाय गैया सोनाफोर थ' नायलांबाय बिदिबा आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो साननैनि खनसेनो स्र' हागबाय सोनाफोर आलारि बाथिबो लागायनानै लाबाय फुङाव दुगैनाय नालाय स्र'नो दासो आसलि खामानियाव आगान सुरलांसै आरोना आङो उदैयाबो अरबाय थेवबाबो थुमथ'ला सिदा सिदि टारगेटआव थांगोनसै आरोना ओमफ्राय दिनै आख्रासुनि एसे बन्द'बो होननाय खोनादों टेनसनसो जालायबाय आङो माबायदि बन्द' ओंखारलांबासो मिन्थिगोन आरोनाथ' ओंखारलांगोनसै आङो दा सिदि बिमा फिसा जोङो नै जिअ सेन्टारावसो हाजिरा आरोना बावबाय आङो फैफेराखै सानदोंमोन मालाबा खनसे फैखांबाय आं मानो फैनायमोनथाय नानि फैदो सना फै गलाङो लोखि फै जाला नै आधा घन्टासो जाफैखाबाय आरोना होनहरखादोंमोन नेहोयो बिसोर होननानै नेमारनांगौसो मानसिफ्रानो जोबनो थाङा 2000 years later गोजौआवसोलाय बहाय फिसाबो फिसा लानानै ओंखारनांगौ आंहा नै नों गाखोनो हायो बेयाव आयै गोजौआवसो नै खामानि जालागि दाजा खामानिया जायोबाबो जायाबाबो न' टेनसन जानायखौ गारनो हाया आरोना नै मिस्थि दाख्लैनिफ्रायनो मिस्थि बेनो ओंखायनो जाहोबाय ओमफ्राय आं साहा खापसे लाबाय गावहाबो नांबावगौसो गोदि मोदि जाबाय आदार जायै लोङै ओंखारबाय आदारा थोआखै नांबावगौसो जोंना थौ नै गारि बोराया उरायफिनसैलाय दे ओंखारदो हाबाब मबाइल गोदान मोना नालाय सोनाबो टेम्पार सोलाय नै बेनिफ्रायनो हार्ड टेम्पार मोनसे सोलायबावबाय आङो टेम्पारानो जोरला आंना हाजार दामनिबाबो जोरा दाम खमनिबाबो जोरा बिफाजों रायज्लायनोसै फुथ्रोनसै खोलैनोसै आरो आंहा गावबाथाय नायनो बानोसैलाय जिराय इयाव गसंदो थांसै थ' 150 थाखानिखौल' लागायदां खेला गैया
थाबथां थिबथां सफैनानै जाखां लोंखां खामानि स्रां खालामखांनानैसो आङो नोंथांमोन खाथियाव हाजिर आरोना एसे जिरायनोसै माबे सना ओमफ्राय सोरना सोरना आंनि बायदि प्रब्लेम जादों आंना हले गोगोम प्रब्लेम जानानै थांबाय WhatsAppआनो हेक जादों होननानै बुंनांसिगोन आरोना गोबाव जाबाय आङो दाख्लै सप्तासेनि बारबाय मागोनि सिगांनि घटना बियो प्रब्लेम माने बिराद प्रब्लेम खुलिफिनबानो माबा OTP नांगौ खुलिफिनबानो कड नांगौ बिदि जाबाय थाबाय आरोखि ना सिगाङाव मोनसे WhatsApp नाम्बार दंमोन जाय बे बुस्थुआ नाम्बारा आंनाव गैखालामोन आरो खिन्थु WhatsAppआ सोलिबाय थानायखाय आं दोनदोंमोन दाना मबाइलाव मोनसे आपडेट बिनाय लोगो लोगो आं आपडेटखौ थुनानै होगारबायना मबाइलखौथ' आपडेट खालामनांगौ सम सम जोङो दाना मबाइल आपडेट खालामनायनि उनावनो WhatsAppआवबो आंनाव नाम्बारखौ बिफिनबाय आरो भेरिफिकेसन खालामफिननोसै ओमफ्रायथ' आङो बै फुराना नाम्बारखौथ' आं होनो हाला आं सानबाय बे नाम्बारा थांथोंसै गैला दे आं नैबे दा जायखौ इउज खालामो जिअ बेखौ आङो WhatsAppखौ गोदान खुलिफिनसै होननानैहाय थ' बेखौ एन्ट्रि खालामबाय आङो खालामनानै दाना OTP बिबाय आरिबाय प्रसेसफोरखौ मावजोब्बाय WhatsAppआवथ' आंनो खुलिखायो बेखौथ' रोंखायो नो टेनसनखा खिन्थु एबारनि प्रब्लेमा लोग थैखा जाना होदों आरो दा सनाफोर सोरनावबाबो जानो हागौ खोनासंनानै लाबानो जाबाय प्रब्लेमा मा जादों आरो सलुसना मा मोनखो आङो मारै हाखो आरोना ओमफ्राय गोदान नाम्बारजों खुलिबाय आङो दाना खुलिनाय लोगो लोगो OTP फैनानै जायो ओमफ्राय आरो बन्द खालामनानै दोनफिनबाय नेक्स्टआव नांगौबा आं मोनला आरो ओमफ्राय सिगांनियाबोथ' मोनसेबो गैखाला मेसेज टेसेज जेबो गैखाला आरो गायब जाजोबखाबाय माने बै नाम्बारनिसोमोन नालाय बे नाम्बाराव ट्रान्सफार खालामनानै लानो रोङासै आं सानाखै मोनसे पटकके बेबायदि आपडेट थुनायावहाय बै WhatsAppआ बिदि प्रब्लेम जागोन होननानै आं मोनथियाखिसै आरोना आरो जिहेतु बे नाम्बारा आंनाव गैखाला ओंखायनो बे थांथोंसै सानबाय आङो खिन्थु गोदान नाम्बारजों बिदि प्रब्लेम जानो नाङामोन खिन्थु जादों आरोना माबायाव दसे जिरायनो हनै गावहासो सुखु सुबिदा गैया आरोना बारखा ओरै खुरलु खुरला थ' बिसिनायाव थांसै नामा ना ओमफ्राय दाना मैयानिफ्राय नाव OTP फैखो ना मा फैखो कडाथ' फैखाया OTP फैयोमोन OTP फैनानै बे अट'मेटिक एन्ट्रि जानानैहाय अन जायोमोन आरो WhatsAppआनो दा जाला गैला सनाफोर ओमफ्राय मैया होनबाय बिफाया माथो WhatsAppआलाय अन जागासिनो दङलाय माथो पिक्सार लागायो नोंलाय माथो पिक्सार लागायो नोंलाय जाबाय ओमफ्राय आङो होनबाय आया WhatsAppखौनो आं खुलिनोनो हायाखै आं मा पिक्सार लागायनो मतलब सनाफोर आंनि नाम्बारनि WhatsAppखौ सोरबा इउज खालामबाय थाबाय आरोना एकदम मालायनि ओरै एसे फिसा गानलायलायनाय जिमाव थांनाय मालाय ओरै लालायलायनाय आरोना हिन्जावसो जा सुन्दर नुदों हिन्जावखौ ना सोरबा लागायनाय ना मानाय ना गावनो मोनथिया आरोना एकदम माने जा सुन्दर आरो हिन्जावआबो जिमाव थालायलायनाय आरोना एकदम फुरा फिट बेनिसो पिक्सार आरोना ओमफ्राय फुरा अनलाइन आरो ओमफ्राय मेसेजफोर हरबाथाय बेनावसो थाङो बिफाया हरगासिनो बेनावसो थांगासिनो जाहैदों ओमफ्राय भिडिअ कलिंफोर हरबाथाय थिखाङा आरोना ओमफ्राय आङो जै बिफाया बिदि बुंहरबाय माथाया खुनु सान्थि गैला आरोना गावहाबो सान्थि गैला हेक जाबाय दा सोरबा गाज्रि भिडिअ शेयार खालामलाबायबा आरिबा बिदि सानबाय आङो बोरै जाखो बोरै माखो मैयानो बियो बुंबाय आंखौ थां दखानाव थां जाबाय जिअ केयाराव थां जाबाय जिअ अफिसाव थां जाबाय ओमफ्राय आंबो साननानै लाबाय दे थांसै थेवब्लाबो आङो नाजागासिनो मैया मोनायाव आं बेसेबांबा गोबाव बेखौनो नाजानाय आरोना माने भिडिअ नायबाय आङो भिडिअ नायनानैहाय जाय भिडिअआवहाय कमेन्टआ मोजां फैदों थेंक इउ जाबाय आंना बिदि आरि मोजां जाबाय आरि होननायफोरखौ रायलायो आङो ट्राइ खालामबाय आरोना ओमफ्राय जाया बबेबा कमेन्टआ जायाखै जाफिनदों बिदि होनबाथाय आं बेखौ खालामखाला आरोना ओमफ्राय दाना मोनसे सासे गथ'नि भिडिअ नायबाय आङो ओमफ्राय बेयावहाय मोननै तरिका खिथादों आरोना ओमफ्राय बेयाव बिराद थेंक इउ होननाय नुबाय आं सेकेन्ड तरिकाया माबादों जादों सेकेन्ड तरिकाखौ खालामनानै जादों होननानै दाना आंबो बेखौ खालामबाय माने WhatsAppनि टिमनावहाय हेल्प बिहरनाय आरोना लिरनानै हरबाय आरो आङो ना इमेल खालामबाय बिसोरखौहाय ओमफ्राय 1 घन्टा जायाखै बिदिनो आधा घन्टासो एसे बारनानैहाय आंनाव मेल फैफिनबाय आरोना रेजिस्टार खालामनांगौ मानांगौ होननानैहाय ओमफ्राय इंलिसनि बिदिनो ब्ला जा गोलाव माबा लिरनाय फैबाय आरोना मेल फैबाय बे WhatsApp टिमनिफ्रायहाय ओमफ्राय बे गथ'आ इउटुबाव होनखादोंमोन टाइम लागोन होननानै आरो 24 घन्टा लागोन बा 72 घन्टा लागोन होननानै ओमफ्राय आङोबो
थाबाय ओमफ्राय रेजिस्टार खालामनांगौ नोंनिया मबाइल नाम्बारा रेजिस्टार नङा आरि होनबाय नालाय आं बिदिथ' खुनु गैला रेजिस्टार खालामफेराखै मबाइल नाम्बारखौलाय आरो बहा रेजिस्टार खालामबावनो जों गावनि आइडिजोंनो लाखायो निजानि आइडि निजानि फट' सट' होनानै आधार कार्ड होनानैसो लाखायो मा प्रब्लेम बेलाय थाबाय आरो टेनसन ओमफ्राय सानबाय दे गाबोन फुङाव थांसै सानबाय ओंखायनो दहाय फुङाव नारा थांबाय आङो थांनानै दाना मा जागासिनोफोर ओरैबायदि अपमान आरोना खिथाबाय आङो ओमफ्राय बिसोर होनबाय आया बेथ' वाट्सएपनि प्रब्लेमसो जोंथ' बेखौ नाया ओमफ्राय आं होनबाय जास्ट नायल' दादा हेक जानाय बायदि मोनदों आङो बेलेगाबो आंनि नाम्बारजों वाट्सएप खुलिनानै इउज खालामगासिनो दङ अनलाइन थागासिनो दङ होननानै आरो ओमफ्राय दाना नायबाय बियो नायै आं जेरै जेनेबा नाम्बार होग्रोनांगौ प्रसेस होनांगौ जेनेबा नाम्बार होनांगौ मानांगौ बिदि स्टेप आं जेखौ खालामबाय थादोंमोन ओमफ्राय अटिपि फैनाय खालामबाय क'डाबो खावब्ला फैगारबायहाय बे खालामनाय लोगो लोगो जेबो खालामाखै आं जेखौ थुयो बेखौनो खालामदों जेला आं थुदोंमोन अब्ला क'डखौ बै मबाइल मोनसेयाव हरबाय सोरनिबा आइफन 11आसो बाहायगासिनो दङ आरोना बेखौ बै मबाइल मोनसेयाव हरबाय नोंनि क'ड नाम्बारखौ बेबादि फैबाय थायोमोन दाना बे थुनाय लोगो लोगो क'डा आंनावनो फैगारबाय माने सनाफोर आङो नेनांगौमोन बे बुस्थुखौ जाय हेल्पखौ आङो बिहरदोंमोन वाट्सएपनि टिमावहाय बेखौ नेयाखैना आङो नेनानै थायोबा जुदि आंनो खालामोबा जासिगौमोन आरोना दा बैयाव जाहैगारबाय माने डक्टरा जेरै दांमा गथ'फोरनि बेमारा माबायाव आधा डक्टरनावनो साफा जाहैखायो गिनानै बे टाइपनिसो जाहैबाय आरोना आंनि मबाइलाबो थ' जादोंथ' जाबाय आया आंनो बे प्रसेसखौ खालामगासिनो आंनावनो जायाखै आंजोंनो जायाखै आं होनबाय आरो आं मैया बिदि मोनसे मेलबो खालामदोंमोन जाबाय होमबालाय बेनो जादोंदां जाबाय आरो बेनो जाबाय खोमादां बे दांनोसो जाबावखाबायमोन आरोना ओमफ्राय आं जबरदस्ति खनसे नाय होननानै बुंनायखायसो हेक जादों खोमा होननायखायसो नायदों बियो ओमफ्राय दाना जाबाय आरोना ओमफ्राय जाबायथ' होनबाय दे होमबा होननानै फैबाय आङो ओमफ्राय नायबावनो होननानै आनइनस्टल खालामनानै इनस्टल खालामफिनबाय आङो ओमफ्राय जाबाय आरोना सनाफोर दा एकदम गोसोआ बेयावनो साफा मोजां जानानै फैबाय इसोरनाव बोर बिनानै थांनाया एकदम इसोरनाव लानानै मावनाया जाय बिदि जा फोथायथारबाय आरोना माने मेलखौ आं दाख्लैनो जुदि फाथायनो रोङोमोनब्ला खिजानि आगोलावनो जागौमोन खोमा ना मा प्रब्लेममोन ना मा जाखो आं मिथिला ओमफ्राय भेरिफाइ जाबाय नोंनि नाम्बारा होननानै आंनावबो बिदि फैबाय आरोना मेसेज फैबाय आरो थ' बिदि प्रब्लेम जादोंमोन सोरहाबाफोर जादोंबा बिराद माबा हेरेसमेन्ट जायो बाट हेरेसमेन्ट जानो नाङा मोजां भिडिअखौ नायनानै ट्राइ खालाम आरोना आं बारा मोजां भिडिअफोरखौ मोनफ्लाङाखैमोन खोमा ओंखायनो आंना बिदि खस्थ' मोननांबाय आरो सोनाफोरना एकदम गिबायमोन आङो सोरबा मालाय जा मोजां ओरै फिसा माने जिमाव जेरै गानो ओरै हाफ जों गेन्जि जायखौ जों सिङावसो गानो बेखौ गाननानै एकदम लंपेन्ट सेथाथाब गानलायनाय आरोना बिफाया खिथाहरदोंमोन हाइल'दे ब्लग्सआव सोंबाय आं ओइ आंनिखौ नायलाय वाट्सएपआव माथो बिफाया बिदि बुंहरदों नों नायलाय होननानै बेहाबो नुबाय नंमारगौथ' होननानै ओमफ्राय दहाय लगे जानाय लोगो लोगो आंनावबो फैबाय आरोना आंनि एकाउन्टाव होनाय फट' नालाय फैबाय आरो आयै नोंमारगौथ' फट' गाननानै आंहा दहायसो नुदों बिस्रा मैया नुजोब्बाय बे हिन्जावनि फट'खौ आरोना ओमफ्राय आं लगे चेन्ज खालामनानै ओमफ्राय आं खालामनो हाबाय आरो मैयाथ' जेबो दांनोनो हाखायामोन आङो ओमफ्राय जाबाय सनाफोर सान्थि आरोना ओंखायनो सानलायलांबाय आं 25आव आंना एसे गोदाव सोराव जालांबाय थासिगोन नामा जानाङिफ्राबो जालांबाय थासिगोन नामा होननानै आरोना दा नैबे सोनाफोर दा प्रब्लेमा आंना दिना बेनोमोन बेयावनो दिना थांबाय आरो टेनसनजोंनो दाख्लैफोर इसेबां टेनसन नङामोन खालामगोन आं जागोनदां होननानै दङमोन क'डखौ आं हरगोनदां होननानै खिन्थु बे आलदा सोरनिबा पिक्सार लागायबाय होननाय लोगो लोगोनो माथायानो गैखाला आंना गैला बियो आरो आं सेस जिबनानो एकदम सिमखौनो बेखौ ब्लक खालामफिननानैसो आङो सानबायमोन आरोना गोदान सिम लानोसै होननानै खिन्थु दा बेनो जाफिनबाय दाथ' जादों क्लियारलि ओमफ्राय मालाबासो प्रब्लेमा उजिफिनो ना मायो आं मिथिला आरोना उजिफिनबा नोंथांमोनजोंबो शेयार खालामफिनसैलाय स' दा दोनथ'नोसै आं सोनाफोर देहाया दोखो मोनबाय आहा बिदिनोसै आंना जिबना थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय सोरनाबा बिदि प्रब्लेम जाखांबाय नामा कमेन्टआव गालांबानो जाबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' हाय